महाराजा कृष्ण चन्द्रआ मोनसे खोमसि फोथायनाय दंमोन। बिथाङा फुङाव उन्दुनायनिफ्राय सिखांग्रोमोना सोरबा खाफाल मोन्दानि मानसि नुगोन होनना बायजोआव थाङामोन। एखनब्ला सिखारनानै बायजोआव थाङोब्ला सोरबा मानसिनि मोखां नुनो मोनो आरो बै साना महाराजानि थाखाय गाज्रि जायो। अब्ला बिथाङा बै मानसिखौ राजउलाफादाव लिंनानै बै मानसिखौ साजा होनो थाखाय राजउलाफादाव फोसावना होयो आरो जोबोर गिलुबालु साजा होनो थाखाय गावनि राजउलाफादनि मन्थ्रिफोरखौ बिथोन होयो आरो बुंबावो दि नों जोंनि रायजोआव थानायनि जेबो गोनांथि गैया। नों बायदि मानसिया जोंनि रायजोआव थाबोला जोंनि रायजोआ जोबोर दुखुआव गोग्लैगोन। बेनिखायनो आं नोंखौ बे साजाखौ फोसावनाय जाबाय। नाथाय महाराजा, आंहालाय मा गोरोन्थि? आं बे मेहेलखौ साब सिखोन खालामनोसो फैदोंमोन। नाथाय आं बे मेहेल सिङावसो नोंखौ लोगो मोनदोंमोन। आंनि सेहेराया एसेबां गाज्रि नामा जाय आंखौ एसेबां गिदिर साजा होखो नों महाराजा? सिरि था, नों बायदि दुथां मानसिया आंजों बाथ्रा दान्थेलायनाङा। नों जाबाय बे रायजोनि दुथां आरो लेथ्रा मानसिसो। नों बे रायजोआव थानो साजिया। बेनिखायनो आं नोंखौ बे रायजोनिफ्राय होखारहरदों आरो नोंखौ मालाबाफोर बे रायजोआव नुबोला अराय जिउनि थाखाय फोजोबना होगोन। थां, ओंखारलां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय। जागोन दे महाराजा, आं मालाबाबो बे रायजोआव गिदिंफिना। बेबायदि बुंनानै बेनिफ्राय बेयो ओंखारलाङो। साननैसोनि उनाव सिखारग्रोमोना महाराजाया गपालखौ लोगो मोनो। बै सानखालिनो महाराजाया बेरेफुंजायाव गाग्लिनानै गोग्लैयो। बेरेफुंजानि गोग्लैनायखौ साननानै महाराजाया जोबोर गिखाङो। महाराजा कृष्ण चन्द्रआ गपालखौ लोगो लोगो हमना लाबोनो थाखाय गावनि सान्थ्रिखौ बिथोन होयो। महाराजा बुंनाय बायदि गपालखौ सान्थ्रिया हमना लाबोनो थाखाय बिसोरनि न' फारसे थाङो। गपाल, आं नोंखौ हमना लाबोनो थाखाय महाराजाया राजउलाफादनिफ्राय आंखौ थिनहरदों। नाथाय मानो सान्थ्रि? आंलाय मा दाय मावखो? आं जेबो मोनथिया। नों राजउलाफादाव थांनानै मोनथिना ला। थौ आंजों दा राजउलाफादाव। गपाला सानखांना एसे गिनो ओंखारो आरो बुङोदि थौ सान्थ्रि। बेबायदि बुंनानै बिसोरो राजउलाफादसिम ओंखारलाङो। गपाला गिनायजों हां थोनो थोनो जायो आरो महाराजाया बुङोदि नों बायदि मानसिया थांनानै थायोबोला रायजोनि फोरजाफोरा जोबोर जारला सहायनांगोन। नोंहा थांनाय थानायनि जेबो मोन्थाय गैया। नों बायदि मानसिया बिदाय लानाया गोनांथार। आं नोंखौ जिउ साजा होनायनि बिथोन होयो। गपाला मोखां सोम-सोमै गोसोआव एना गेना मोनना गावखौनो बावगोमा हमबाय। गावदि बिदि मा दाय गोनां हाबा मावखो बुजिस' हायाखैसै, जायनि थाखाय महाराजाया बिनि जिउनि साजानि बिथोन होदों। गपाला महाराजाखौ सोंबाय, महाराजा, आंहा मा दाय नांखौ आं मिथिनो मोनाखैसै। जेराव आंनि दाय बिजिरनाय जाखांबायनो बे अदमा माबा गेदेर दाय गोनां खामानि मावदों, अब्ला नोंथाङा बिसार खालामनानै आंखौ जा साजा होदो आरो आंबो बे साजाखौ खर'आव रुजुनानै लागोन। महाराजा कृष्ण चन्द्रआ जंखायनानै बुंनायसै, नोंहा मा दाय नों बेखौ मोनथिया? दिनै फुङाव आं नोंजों नुजालायनाय जायाखैमोन नङाना? उन्दुनायनिफ्राय सिखारना लोगो लोगो नोंनि मोखां नुसनदोंमोन। बेनि उनाव आंहा मा जादों नों मोनथिगौ? गपाला बुंबाय, नंगौ महाराजा, नोंथांनि लोगोसे दिनैसो गिबि आंहा नुज्लायदोंमोन। नाथाय बेयावलाय आंहालाय मा दाय नांखो? नों जे आंखौ एफा गिदिर साजा खोनासंहोदों। महाराजाया बुंबाय, दाय जादों बैदि नोंनि खाफाल मोन्दा मोखांखौ नुनायनि थाखाय। दिनै आं बेरेफुंजानिनो गाग्लिनानै गोग्लैदों। नोंनि बेबायदि खाफाल मोन्दा मोखांखौ नुवाब्ला दिनै आं गाग्लिनानै गोग्लैयामोन। गपाला गोलाव हां लानानै बुंबाय, खोथाया अब्लालाय बेबायदिसो। होमब्लालाय खोनासंदो महाराजा, आंहाबो दिनै फुङाव सिखारग्रोमोना नोंथांखौ नुदोंमोन। लामायाव आं रावखौबो नुनो मोनाखैमोन। नोंथांनि खाफाल मोन्दा मोखांखौ नुसननायनि थाखाय दिनै आंनि बिमा बिफानिफ्राय मोननाय जिउआ बारग'हां जादों। थारैनो खाफाल मोन्दा मोखाङा सोर? बेखौ बिसार खालामनायनि बिबानखौ आं नोंथांनो होबाय। मिजिंथियो नोंथाङा आयेन बिजिरनानै थार दायनिगिरिखौ साजा होदो। महाराजाया उनफिन सानफिननानै मिन्थिनो मोनबायदि गपाला थार बाथ्राखौनो बुंदों।
आरो महाराजाया गपालनियाव निमाहा बियो आरो गपाला बे साजानिफ्राय बारग'यो।